जुब जुब अखा हानायजों लाइमुथि गामिनि सामफुर दैनि दालाङा बायनानै थांनाय थासारिखौ नायगिदिंहैदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। थारैनो बे समाव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों आसाम नाङैनो दैबाना लोमसावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो साननैसोनि हानाय अखानि दैबानाया चिराङाव जोबोरै आलादा आरो सोमोनांथाव। मिथिनो मोननाय बादिब्ला दैबाना लोमसावनायजों चिरां जिल्ला कुंग्रि ओनसोलनि लाइमुथि गामिनि हान्थामेला खालामग्रा सामफुर दैनि दालाङा मैया हरखाब बायलाङो। बे दालां बायनाय खौरांखौ खोनानानै दिनै हरखाब मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया नायगिदिंहैयो। बिथां रन्जित बसुमतारिया दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरनि थाखाय सोलिथ'नो उफ्रा लामाखौ थाबैनो बानायनानै होगोन होननानै बाथ्रा होयो। फारसेथिं मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि फोसावनाय बाथ्राखौ खोनानानै गामिनि रायजो राजाफ्रा जोबोरै गोजोननाय फोरमायदों। बियो दावगुरि गामि फार्स्ट नाम्बार। बियो माने दिनै मोनायाव अखा हानानै दै फैनानै खुरजंदों आरो। ओमफ्राय बे लामाजों न'खरसे बायदि थांलाय फैलाय न'खरसे माने गुबुननिफ्राय फैनायाबो बेजों थाबायो। बेनो मेन लामा आरो। ओरै रैसुमैगुरि दङ, ओरैजाय साहा दावगुरि दङ। ओमफ्राय बिदिनो गुबुन जायगानिफ्राय फैनाय बेजों बे लामाजों हान्थियाबा जेबो राहा गैया आरो। माबायदि फैयोबा बेखौहाय मोजां खालामनो हागोन? बे बुस्थुखौहाय प्रटेक्सन होनांगोन आरो, जाहाथे दैया बेजों फैनो हाया। बेनि थाखाय मोनसे प्रटेक्सन खालामना होनांगोन आरो। प्रटेक्सन होबाबो लाखिनो हागोन बायदि नुवाखै। बेवहाय ड्रेनफोर होयोबा ड्रेन होयोबा मोजां जागोन। प्रटेक्सनजों लोगोसे ड्रेन होनांगोन आरो। नोंसिनि लुबैनाया मा? जोंनि लुबैनाया बेनोथ' बेखौ दानि जे सरकार बिथांमोना जेन बेखौ थाबैनो बानायफैयो, बेखौनो जोंनि खावलायनाय आरो जोंनिफ्राय। बे माब्लानिफ्राय जायो? बे माने बोसोरै जायो आरो बेबायदिया। बोसोरै दैलाङाव जायो। मैया समनि गेजेरावथ' बे मोजां जानो हागौ। मैया दाख्लै एसे मोजांमोन आरो। दाख्लैनि खनसे अखा हानायाव एसे जादों, ओमफ्राय दिनै हराव रासिन जानानै थाबाय आरो। दैज्लां बोथोराव जोबनो थाङाखै, मास मोननैसो दंबावो। बे मास मोननैसोआवहाय जुदि अखा हाबाय थायोब्ला माबायदि अबस्था गोलैगोन? बेथ' गाज्रि अबस्थायाव गोलैथारगोन। एकदम बे खुरलांजोबथारगोन आरो। सिङाव माने बाला गोजा नालाय बुस्थुआ, एसे अखा हाबानो बोहैबानो माने खुरलांजोबो आरो। बालाजों अन्थाइजों नालाय बुस्थुआ, गोरा नङा। सोरबाफोर बेमार आजार जायोबा गारिफोरजों लानो थांनो हानाय माबा मोनसे बेबस्था जानो जाहैबाय? बेबस्थायाथ' गारिजों लांनो हानायनि जेबो बेबस्था जाया बियो। दै रोगानो मानो बिराद उसुबिदायाव गोलैयो आरो दा। दैया साइकेलजों रोगायो। बांसिनानो हिनजावफोर रोगानाय जायो आरो दैया। हौवाफ्रा हाजिरा मुजिरायाव थांनाय, ओमफ्राय हिनजावफोर रोगानाय जायो आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90% बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80% बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50% फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।